Namanya mata kan pun video karpe hoy. Hai dia udah puluh. पहिले न चिनी जतो मिडिया न ड्रिंक बिसी एबा क्रिसमस खाखां करो ते एडवांस इंग्राजी बिसी के तालिम खाखां करो जों दिनै चिनी बाइजलबारी साबजुनालनि आन्दाराव जे बिसी 18 बिसी विलेज कमिटि तमनि विलेज कमिटिआव चिनी बुबाग्रा नागल फांबाय चिनी अनारेबल सीएम तेजमन रिसिप्दै डिडी एडिशन बुखाक्ते जों दिनै अराव चिनी चुकजे नुखुनो जों दिनै कसां माजरनि रि एबा कमन जों ब्लैंकेट रिसिप्ट लायलेखा अराव फाइ मानसा थाखा चिनी जत बिसिनि जे नांगौ दंनाय चिनी लुकरावनो ते चिनी अब बेबाग जों चिनी बुबाग्रा बिसिदा जों जरा माखा आउनबो जों अन बिहाफ अफ चिनी रामचंद्रनि लुकरंगो जों बुबाग्रा खुलमो जों चिनी बुबाग्रा हामबायरो ते चिनी अनारेबल सीएम हामबायरो ते चिनी जत एंटर डिडी एडिशननि चिनी आदम सना हामबायरो जों दिनै चिनी लुकरं जरै ते फाइने जरावबो जों अमा हागिना जों चिनी बुबाग्रा आशीर्वाद बाय चिनी बुबाग्रानि मारि बाय जों जत चिनी के प्रसा लुकरावनो जों अमा हागि जों सुबाना बागै जों बसंग आप्लाय दङ अकनो सानाय जों थाजा तमन बिसिदे ग्राहक तमन बिसिदे जों चिनी बुबाग्रा हागिना जों बसंग लगै जों पालके जों साल लंलायना हामबाय